He lihat. He. Oh, he. Cha full stop ni unaw gidir jayo akhara moनसेया. Jabai दा ना? Was lihat was खौबोथ' रोंखायो दा? Was. Ha? Pasal dong? Oke. WAS was. Yes. Cha gidir jayo full stop ni unaw. Friend mana roंगोन ना friend लोगो FRIEND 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 जाबाय 2A नों बुंबाबो खोनासंखाया थालांबाय होनो जाबाय हा 2A FR दाबो नङा थालांबाय माने 2A लिरदो 2A खासेयाव मा नाम रोंदा रोङा tortoise खौ ओइलाय इयाव दं ओइनै गोजौआव लास्टारनिया लास्टारनिया ओइनै TO फिसा लिरना हो आखरखौ ओमफ्राय फुल स्टप होना हो नोंसोर फाल्तु खालामबाय थानो हादै आं हले फेसबुकआव होबाय थायो नुखायो नोंसोरखौ बयबो जाबाय फुल स्टप हो जाबाय औ ओमफ्राय एबार दफा दोनदोलाय एबारनिफ्राय पेराग्राफ बानाय गाहायाव 1 लिर 1 औवा गिदिर 1 बानाम जाबाय मानो नों इयाव लिरजाबखो आं नोंखौ गाहायाव लिर होनदों पेराग्राफ बानायनानै